नैबे बिजनि दख'रा एबसुनि सिङाव थानाय दलापारा टल गेटआव ज' जानानै दङ जोंनि बर'नि सासे आगोमा फिसा नबजित नार्जारी बिथाङा क'क्राझारनिफ्राय फैगासिनो दङ बेखौ बरायनो थाखाय जोङो नेनानै दङ दायो खाम जथा सेरजा सिफुं लानानै बिजनि दख'रा एबसुनि बानजायनायाव बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफाद बिजनि जिल्ला ट्राइबेल संघ बिजनि दख'रा आइजो अनसाय आफाद जोङो जथायै बेवहाय जोंनि नबजित नार्जारी बेखौ बरायनो थाखाय नेनानै दङ। नबजित नार्जारीया गलाघाट जिल्लानि साकखाथि गामिनि मोनसे गोरिब न'खराव जोनोम मोननानैबो दिनैहाय भारतनि देरसिनथार रियेलिटि श' जिटिभिआव सोलिबाय थानाय DID लिटिल मास्टार सिजन 5आव देरहासार जानो हाबाय। जोङो बयनिबो आशीर्बाद बर' रायजो राजानि भटजों देरहानानै आरो गावनि गोख्रों मोनसे गोब्राब नाजानानै जि मोसानाय गावनि टेलेन्टखौ दिन्थिनानै दिनैहाय फंबाया भारतनि गेजेरावनो सेथि मासियाव देरहासारनो हादों जोंनि नबजित नार्जारी फंबाया। दा बिथांखौ जों नेनानै दंफैयो दिनै बेयाव जोङो मोजाङै बरायगोन आफादफ्रा बरायगोन आरो जोङो बेवहाय बिजनि कलेजनि फरायसाफोर बिजनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा ज' जानानै दंफैयो फंबायखौ बरायनो थाखाय आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझारनिफ्राय लानानै गलाघाटसिम नबजितनि न'सिम बरायनो थाखाय जायगा जायगा नेनानै दङ बर' रायजो राजाफ्रा। बेयो जोंनि हारिनि बर' हारिनि थाखाय मोनसे गिदिरथार देरहानाय जों बुंनो हायो। बिनि गेजेरजोंनो जोङो बर'खौ सिनायथि होनो हागोन भारतनि गेजेराव सारा बिश्वआव जोङो सिनायथि होनो हागोन। दा बेखायनो जोंनि फंबायजोंनो जोंनि हारिया सिनायथि मोनबाय जोंनि ओनसोला सिनायथि मोनबाय। दा बेखायनो जोङो फंबायखौ बरायनो थाखाय नेनानै दङ। दिनै नबजित नार्जारीया गोसोनि बोलो लानानै गाव नाजानानै दिनैहाय 9 बोसोर बैसोआवनो भारतआव मोनसे भारतनि गेजेरावनो मोनथिजानाय बयजोंबो मिथिजानाय दिनै देरहासार खालामबोनो हादों आरो गावनि टेलेन्टखौ दिन्थिबोनो हादों। दिनै बियो गावनि न'खरनि बाथ्राखौ जेबो सानाहलासिनो न'खरा गोरिब न'खरा फोरोंनो हायाबाबो डेन्स स्कुलाव हरनो हायाबाबो सासे फोरोंगिरिया दिनै दीपिकाया बेखौ लांनानै गावनि न'आवनो लांनानै फोरोंथाइ होदों। बिनि गेजेरजों बियो चेलेन्ज लानानै गथ'आ गाव मोसानायखौ लांबाय थादों आरो दिनै DID लिटिल मास्टाराव बिथाङा देरहासार जानो हाबाय। दाख्लै 26 जुनाव जोङो रिजाल्टखौ मोननो हाबाय। बेवहाय बयबो रायजो राजाफ्रा नुदों आरो बयबो रायजो राजायानो नायदों। दा फंबाया फैगासिनो दङ जोंनि गेजेराव काजलगाव बारबोबाय जोङो बिथांखौ नैबे बेयाव बयबो जयै रंजा बाजायै जोङो बरायगोन आरो जोङो बिनि गेजेरजों खावलायगोन उननि जायफोर जोलैफोर दङ जोंनि उन्दै उन्दै एमइ स्कुलाव LP स्कुलाव फरायनाय फरायसाफोर दङ बे फरायसाफ्रा अनजालांनांगौ। बेवहाय मोसानायल' नङा गासैबो बादायलायनाय बिथिङावनो जाहाथे जोङो बयबो देरहासार जानो हायो। गोब्राब नाजानायनि गेजेरजों गावनि रोंगौथिखौ दिन्थिनायनि गेजेरजों जाहाथे जोङो बयबो देरहासार जाबोनो हायो आरो जोंनि हारिनि नामखौ गावनि न'खरनि नामखौ गावनि न'खरखौ जोङो मोनसे खालामनो हायो सिनायथि होनो हायो। जोङो बेखौ नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि गेजेरजों आरो बर' खौरां चेनेलनि गेजेरजों जोङो खावलायबाय जाहाथे जोंनि इयुन जोलैफोरा गावनि थांखिखौ खुनु गुबुन सानालासिनो गावनि थांखिखौ जाहाथे होसोलांगोन आरो जोंनि नबजितमोन बायदि गोबां जोङो सुपार डेन्सार डेन्स इन्डिया डेन्स जोङो मेथाइ रोजाबगिरि सारेगामापा बेबायदि हारिमु लाइनावबो थांनांगोन स्पर्ट्स लाइनावबो थांनांगोन। जोङो चन्दन बर'मोन बादि गासिबो लाइनाव जोङो थांनांगोन। जोङो जोंनि जाखांबोनाय उन्दै उन्दै फरायसाफोरखौ खावलायदों। नबजित नार्जारीया दिनै देरहासार जाबाय बेयो जोंनि थाखाय बयनिबो थाखाय रंजाथाव बाथ्रा आरो बयनिबो जोंनि हारिनि थाखाय बे देरगाथाव बाथ्रा।